Hello लोगोफोर गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय आसल मथे नै माने भुमिकाया भाइराल जालायबाय आरोना स' गिबियावनो होनला बिनि मा भाइराल जाग्रोदो बेनि उनाव आङो बिनि रेकर्डिंखौ आं खोन्थिलांबाय थादो आरोना खोनासंहोबाय थादो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम थ' बिदिब्ला नायदो आरोना ये क्या है बे भुमिकानिया भाइरालानो जोबनो थांला नामाब्रा भाइराल जाबाय थायो माथो मानसियालाय मा बुंनो आरोना भाइरालानो जोबनो थांला बिनि भाइराला खालि भाइरालजोंनो भाइराल मा सुरित मानसिलै बिलाय लाजिनोबो रोङा दांलै मानसिया बायबो मा रायलायदो बिथांमोना मा खालामनाय स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम माबावनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफिनसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानैफोर मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों समझ रहे हो ना ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रा सेंग्रासो मा नाम आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजन 12 हा 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव मा